सियानो दाबो मानो फैदिया बेलाय आंखौसो थगायनो सानखो नामाखै बेलाय दा बुस्थुखौल' दा मोनथोंसै ओरैबो जाया खुमब्रा लालायलायनाया 10था जालायलांबाय सान्दुं गोसायाव ओरैनो मोनस्लाबलाया बे बुस्थुखौ बयबो लोङो फाग्ला मालाबानो दंफैयो आं नङाबाथ' आवगायग्रोनो हाखा बे ओरैयाथ' गैखा बेनाव आं नङाबा जाखा बेजों एफा गोबाव लेट जायो नामा एफा खाथियावहाय नेनोसो बाबायमोन आं नों टाइम बुंनाय मथे सफैथारनांगौ नामा आंलाय हा बेसारा बेसेबां खस्थ' फैदों बुजिदों नोङो नुदों बेनि थाखायनो बेसेबां खस्थ' फैनांदों आं बेनि थाखायनो लेट जादों आङो बोरो नोंहा बेसेबां लाखो बेलाय माथो बे खुमब्रा बेलाय माथो नाफाम सिखावनि बेबहारा बे बिसिया फानहैनो दोननाय खुमब्राखौ खावना लाबोलायबाय बे बुरबका बेसेबां मोननांगौ जाखो बेखौलाय दा बेसेबां दंजाथ' नोङो मा बेसेबां मोननो गंसेया फाक्काखा थौ जानला मोनला मा दुमजालाबायनांगौ खुमब्रानिलाय आंलाय नोंजों थिग गैयाना नों दुमजालाबायो हिनजावजों